आं नोंथांनि मिडियाजों मोनसे बाथ्राखौसो रोखा खालामनो नागिरदों। 17 बोसोराव मा हाग्रामाया गराय गांसो हानानै थादोंमोन नामा? सैमाया जेरै खिनानै खिबु सुनो रोङा, हाग्रामानि रावाबो बेफोरबायदिनो। खाथाख'आव थानाय दाउदै गलाया जे फिसा गफायनो रोङा, बेखौ जों बयबो मिथिखागौ। बेखौ बिमाया नागारनानै थाङो, मानोना गला जाबाय बियो फिसा गफायनो रोंखाला। बेफोरबायदिनो हाग्रामा आरो बिपिएफनि आरो दनेश्वरनि दिनैनि बे टार्म्सआ बिदै गला बायदि महराव फैबाय। हाग्रामाया जेरै दा मोखां सोमजावनानै हाजारखि बे स्पिच होथों, बिथांनि बडि लेंगुवेज आरो मोखांखौ नायनानै बिथांनि जा इयुन बे जे जोब्बाय गोथेबाय, बेखौ दिनै बिथांनि बाथ्रानिफ्रायनो मिथिनो मोनो। मोनफ्रोमबो हारिनि साफ्रोमबो सुबुङा सान्थि खौसेथि गोरोबलायनो नागिरग्रा बै मानसिफ्रा प्रमद बर' बिथांनि ट्रेक्टरनि छबियाव भट होनानै 22 तारिखखौ मोनसे जारिमिनारि सान मोनसे खालामनो नागिरबाय। जे 22 बोसोरिया हाग्रामानि जा असुर केरेक्टार, दानब केरेक्टार, बेखौ जोङो 22 तारिखआव फोजोबगोन। दनेश्वर बिथाङा गावनो थाखा होनानै मेला खालामोमोन, आरो बे मेलानिनो कालेक्टरा गावनो दनेश्वरनोमोन। गावनो खालामोमोन, गावनि मानसियानो 11 राइटआ गावनो खालामो। मेलाखौ गावनो होयोमोन, मेलानि टेन्डारखौबो गावनो लायोमोन, मेलानि टेन्डारनि कालेक्सनखौबो गावनो खालामहोयोमोन। माने गावनियावनो फैजोबो, गासिबो गावनियावनो। थारमाने बेनो समाजखौ गुबुंले खालामनाय। आरो बेफोरबायदि एन्टि ससियेल एलिमेन्टजों इनभल्भ थानाय दनेश्वर बायदि जुवारि मानसिखौ, मदाहि मानसिखौ सोर फाग्लाया सापर्ट होनांगौ? मोनानि 8टानिफ्राय 12टानि गेजेराव हाग्रामाया प्रमद बर' बिथांनि खाथियाव फन हराब्ला गनाय नङा। बिथाङा निमाहा बिहरनांगोन। बावखुंग्रियावबो निसिमायावबो जोङो खोब गोरलैयैनो देरहानायाव फैबाय। 22 तारिखनि बिसायख'थियाव 26 तारिखनि रिजाल्टआव जोंनि देरहानाया जे रोखा, बेखौ दिनै नोंथाङा गामि गामि गावनो गिदिंखादों निस्सय, नोंथांनि मिडियाया आरो गुबुन आसामिस बर' मिडियाफ्राबो गिदिंदों। एग्जिट पल बायदियै दिनै बिपिएफआ 9टानि बारा देरहाया। जोङो मिथिगौ बिथाङा धोरोमखौ लानानै बिथांमोना एना-एनिसो खालामबोदोंमोन। बिदा फंबायनि गेजेराव जे एना-एनि जादोंमोन। बिथांमोननि समाव खोलानि मानसिया साहा फिसाजो हरोब्ला बिजामादैया खोलाहा आतमंगला जाफैनो हायामोन। बर' अना बर' मुसलमान कनफ्लिक्ट जादोंमोन। बेफोर खारनखौ दिनै मिथिखानायखाय मुसलमान फंबायफोराबो जेम्स बसुमतारीनि जे भट होआ, बे 10,000 मुसलमाना बे रोखा जानानै फैबाय। गिनायल' नङा, बिथाङा समखि हाबदों। समखिनानै दिनै गावसोरनि सेंग्राफोरखौ हराव जौ लोंहोनानै डु अर डाइ होनगासिनो दङ। व्हाट इज द मिनिं अफ डु अर डाइ? डु अर डाइ माने मा? बिसोर जेनखाबाय। देग्लाय बिथांखौ फेजेननानै जों बिथांखौ तीर्थ स्थानाव बेरायनो थाखाय आं प्रमद बर' बिथांखौ खावलायगोन। सरकार जानाय लोगो लोगोनो बिथांनो तीर्थ स्थानाव गिदिंनो थाखाय जों गारि गंसे बायनानै होनाय जादों। बिसायख'थि, बे बिसायख'थिया गुबुन गुबुन जायगाफोराव गोख्रोङैनो बे समाव सोलिबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बे समाव आङो नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे इउ पिपल राजखान्थि हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो बिथाङा मोननै जे बियाब, बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव बिथाङा बिजाथि महरै बे समाव सिगांदों। बिसायख'थिया 22 खालाराव जागोन। बे समाव दिनै जोबथा 4 रिंगासिम जिहेतु बिसायख'थि फोसावदिङा थागोन। बे समाव आंजों लोगोसेनो दङ बिथां रनजित बसुमतारी। बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो थाखाय नाजागोन। माबायदि सोलिबाय दं बे समाव, जिहेतु दिनै जोबथा मोनसे बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिया दिनै जागोन? गिबियाव आं बड'लेण्ड बुब्लि जोंनि जा रादाब, बे रादाबनि न'खरनि साफ्रोमबो जोंनि सोद्रोमाफोरनिसिम आंनि खुलुमनाय, आंनि अभिनन्दनखौ हरग्रोबाय। खोब गोजोननाय मोनदों नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों दिनै बर' हालामनि बिसायख'थिनि सोमोन्दै सावरायलायनो आरो फोरमायलायनो खाबु मोननायनि थाखाय। मानब गेदेर जोंनि पार्टिनि हाइकमान्ड बिथां प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म बिथांमोननि बिथोन बायदि आंखौ मोननै बियाबाव दिनै बिजाथि हिसाबै सायख'दों। मोनसेया 10 नं बावखुंग्रि बियाब आरो मोनसेया 16 नं निसिमा बियाब। मोननैबो बियाबाव खोब हाइ-फाइ सोलिनानै दङ आरो मोननैबो बियाबखौ दिनै इउ पि पि एल दोलो आरो देरहानाया रोखा जाबाय। मानोना बर' हालामनि सान्थि, जौगाथाय आरो खौसेथिनि थाखाय, बर'खौ गेरेमसा हारि दानायनि
अल्टारनेटिभ वेखौ इउपिपिएल दोलोखौनो लानायनि थाखाय मानागेदेर इउजि ब्रह्म आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिथांमोना जेराव जातीयताबाद माहारियारिबादजों जोनोम जानाय मोनसे आफादनिफ्राय फैनाय गतिके बे थांखिजोंनो दिनै बिथांमोननि सायाव नोजोर बोनानै हारि दानायनि बाथ्राखौ दिनै गासैबो जाति जनगोष्ठियाल' नङा बर'फोरजों लोगोसे 35 लाख भारतीय नागरिकानो दिनै हेफाजाब होनानै बर'खौ गेरेमसा हारि दानायनि थाखाय आशीर्बाद होनो फैदों। जिहेतु जों नुनो मोनदों नोंथाङा मोननै जायगायावबो जिहेतु बिसायख'थि गेलेदों हजोंहाय जों जुदि नायोबा निसिमा बियाब आरो नैबे समाव दा बावखुंग्रि बे मेनेजआ माबायदि जादों? बावखुंग्रियावबो निसिमायावबो जोङो खोब गोरलैयैनो देरहानायाव फैबाय। दा अनजिमा होननानै बुङोब्ला गावखौ दुबगाङै दिन्थिना लानाय बा बुंथिना लानाय जागोन नंखायनो बे बाथ्राखौ बुङा खिन्थु 22 तारिखनि बिसायख'थियाव 26 तारिखनि रिजाल्टआव जोंनि देरहानाया जे रोखा बेखौ दिनै नोंथाङा गामि गामि गावनो गिदिंखादों निस्सय नोंथांनि मिडियाया आरो गुबुन आसामिस बर' मिडियाफ्राबो गिदिंदों। एगजिट पल बायदियै दिनै बिपिएफआ 9तानि बारा देरहाया बिजेपिया 6तानि बारा देरहाया गतिके जोङो 24निफ्राय 27सिम देरहानानै दङ मेक्सिमामलि जोङो 27 आरो मिनिमामलि जोङो 24 गतिके सरकार दानाया रोखा जाखाबाय बे 24नि गेजेराव 24 to 27नि गेजेराव बावखुंग्रि आरो निसिमायाबो देरहानायनि लिस्टआव दङ। मोनसे बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारिया खाफाल दङब्लासो इउपिपिएलआ मोनसे बा मोननै एकता बा दुता पाबो होननानै बाथ्रा बुंदों मा बुंगोन? गावनि फानजारिखौ गाव साना लानायनि समाव जेब्ला रोनावो हाग्रामानि अबस्थायाबो दिनै बेफोरबायदियावनो फैबाय मानोना थैनायनि सिगां रोनावनायखौ जोंनि बर' हारिया गोदोनिफ्रायनो आसारखान्थि हिसाबै जोङो फोथायबोयो आरो मानिबोयो आरो हाग्रामानि दा स्पिचफोर हाग्रामानि जा बडि लेंगुवेज हाग्रामाया जेरै दा मोखां सोमजावनानै हाजारखि बे स्पिच होथों बिथांनि बडि लेंगुवेज आरो मोखांखौ नायनानै बिथांनि जा इयुन बे जे जोब्बाय गोथेबाय बेखौ दिनै बिथांनि बाथ्रानिफ्रायनो मिथिनो मोनो। गतिके नायनोसै 26 तारिखआव सोरो गाबो सोरो मिनियो मोनसे बाथ्राया रोखा आसामनि इण्डियानि मेडियाफ्रा दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउजि ब्रह्म बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोआ दे टप एन्ड पिक पजिसनाव दङ बेनि फोरमानखौ बयबो होगासिनो दङ। 3 अक्ट'बराव बिथाङा मोनसे खालार फोसावना दिनै 3 अक्ट'बराव समायखिरा लागोन आरो बिथाङा सोरखौ आलासि लेंहरगोन बेनि बाथ्राखौ बिथाङा मख'दों बिथाङा रायजो बेंगिरि बिथांखौ लेंहरगोन आरो चिफ बिथां हिमन्त बिश्व शर्माखौ हांख्रायदों आरो लोगोसेनो जानाय लोंनायनिबो बाथ्राखौ बिथाङा मख'नायखौ नुदोंमोन रायजो राजा भाबै एबा राजुवा भाबै बिथाङा बुंदों सासे दैदेनगिरि बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा दा बेफोरबायदि बुंनाया आयेनारि बेसेबां गनायथि एबा जुक्ति दं? आं बुंनो एसे उसुबिदा मोनदों मानो होनब्ला फैगोन 22 तारिखआ हाग्रामानि असुर केरेक्टारखौ बिपिएफनि असुर केरेक्टारखौ जे भट खालामनो थांगासिनो दं 22 बोसोरनि हाग्रामानि असुर केरेक्टारखौ 22 तारिखआव जों जे फोजोबगोन जोंनि 35 लक्ष भारतीय नागरिकआ 26ता जाति जनगोष्ठिया मोनफ्रोमबो हारिनि साफ्रोमबो सुबुङा सान्थि खौसेथि गोरोबलायनो नागिरग्रा बै मानसिफ्रा प्रमद बर' बिथांनि ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै 22 तारिखखौ मोनसे जारिमिनारि सान मोनसे खालामनो नागिरबाय जे 22 बोसोरनि हाग्रामानि जा असुर केरेक्टार दानब केरेक्टार बेखौ जोङो 22 तारिखआव फोजोबगोन गतिके बिथाङा हाजारखि बुंथों बिथाङा गावनि गोसोखौ सन्तुष्ट खालामनो थाखाय बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ मानसिफोरनि सिगाङाव बुंबाय थादों। आङो नोंथांनो दिनै मोनसे भबिष्यतबाणी होनो नागिरदों आङो भबिष्यतबाणी बुंग्राबो नङा आंनि बुंनाया हयथ' भबिष्यतबाणी जानो हागौ जे 26 तारिखआव मोनानि 8टानिफ्राय 12टानि गेजेराव हाग्रामाया प्रमद बर' बिथांनि खाथियाव फन हराब्ला गनाय नङा बिथाङा निमाहा बिहरनांगोन आरो बिथाङा जे मोननैयावबो जेनबाय बे जेननायनि थाखाय प्रमद बर'खौ मोजाङै मोजां सालायदो होननानै नैबे मा होनो अफारफोरनि गेजेरजों 22 बोसोरनि गेजेराव बिथाङा गोसो गुरैयै बुंनो बाध्य जासिगोन। जिहेथु नैबे बावखुंग्रिखौ जों जुदि नोजोर होयोब्ला बिथां धनेस्वर गयारिया गोलाव सम बिथाङा बे समाव खुंदों एबा बिथाङा बेनि दैदेनगिरि जादों दा बे बिथिङाव बिथांजों जुजिनाया माबायदि जागोन?
बिथाङा नंगौ बिथाङा देरहादों 20 बोसोर बिथाङा सालायबोदों 22 खेब्रै देरहादों खिन्थु बर'नि जा प्रतिश्रुतिमोन जे जाय बर' हारिया 7-8 रोजा बोसोर रायजो जाबोनानैबो हानि बिगोमा जानानैबो जोङो बे हानि मानसि जानानैबो बे हाया जोंनि जानानैबो बिटिएडि एकर्डनि गेजेरजों बर'फोरनि हानि मोनथायनि थाखाय खामानि मावथों होननानै मोनथाय होसेयावबो काउन्सिल होसेयावबो थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ रावनोबो हा दखरसे होनो हायाखै गिर्जा गंसेनि नामाव हा दखरसे होनो हायाखै बिथांनि दिनाव बाथौ थानसालि ब्रह्म मन्दिर खेराइसालिनि मुङाव हा होनो हायाखै बिथाङा बेक्तिगत भाबै बहा होनो आरो होखायाखैमोन जोङो मिथिगौ बिथाङा धोरोमखौ लानानै बिथांमोना एना एनिसो खालामबोदोंमोन बिदा फंबायनि गेजेराव जे एना एनि जादोंमोन बिथांमोननि समाव खोलानि मानसिया साहा फिसाजो हरोब्ला बिजामादैया खोलाहा आतमंगला जाफैनो हायामोन बिजामादैनि बा फिसाजोनि न'आव आलासि जाहैनो खोलानि मानसिया साहा थांनो हायामोन बेफोर थासारिनि थाखाय गावजों गाव एना एनि जानायनि थाखाय अल्टारनेटिभ वे गैयिनि थाखाय बै समाव हाग्रामाखौ सापर्ट होदोंमोन कम्पेल जादोंमोन मानसिया खिन्थु दिनै नोंथाङा मिथिगौ जे माबायाव थानाय खाथाख'आव थानाय दावदै गलाया जे फिसा गफायनो रोङा बेखौ जों बयबो मिथिखागौ बेखौ बिमाया नागारनानै थाङो मानोना गला जाबाय बियो फिसा गफायनो रोंखाला बेफोरबायदिनो हाग्रामा आरो बिपिएफनि आरो दनेस्वरनि दिनैनि बे टार्म्सआ बिदै गला बायदि महराव फैबाय गतिके बिथांमोनखौ जोङो रायजो राजाया बिदै गलाखौ जेरै मा होनो सेवथारोब्ला जेरै माबानिफ्राय खाथाख'निफ्राय बोखांनानै बारि खना खना गारहरो हाग्रामा आरो बिपिएफखौबो दनेस्वरखौबो देरहासारमोनखौ दिनै बारि खनायाव गारजानाय बिदै गला अबस्थायाव जानानै फैबाय जिहते नैबे बावखुंग्रि हिसाबाव माइन'रिटिनि जे अनजिमा बे अनजिमाया हाइ लेभेलाव दङ एबा गोजौ नैथियाव जायोब्ला जोंनो जुदि मोजां नोजोर होयोब्ला बर'नि जे भटआ बेवहाय सेकेन्ड पजिशनाव दं आरो गुबुन गुबुन हारिसा बेवहाय बे बावखुंग्रि ओनसोलाव रायजो जानाय दा बिथांमोनजों थांनानै आरो नोंथांमोना जिखिनि बिसायख'थि फोसावदिं खालामबाय बे खालामनायाव बिथांमोननिफ्राय बेसेबां अनसायनायखौ नोंथांमोना मोननो हादों बिथांमोननि जा दाव दाव खालामनाय बे दाव दाव खालामनाया फोरमान होयो जि मुसलमान सम्प्रदाया इस्लामिक सम्प्रदाया बेवहाय 16 रोजा दङ आरो 16 रोजानि गेजेराव 60 जौखोन्दोनिख्रुइबो बांसिन मानसिया दिनै जोंनि इउपिपिएल दोलोखौ सापर्ट होनो फैबाय आंथ' सानो नैबे हरनैनि गेजेराव मानसिफ्रा इमसनेल जानानै मानोना जोंना मानगिरेट प्रमद बर' बिथाङा दिनै थिनथिला ओनसोलाव मोनसे प्रग्राम लादों अफिसियेल मा होनो पारमिसन लानानै फोसावदिं हाबाफारि बे फोसावदिं हाबाफारिनि गेजेरजों बे हालामा जेरावहाय माइन'रिटि माने हार्टलेण्ड माबानि बावखुंग्रि बियाबनि गतिके बेनिफ्राय मोनसे ओरैबायदि मेसेज गोसारगोन आं जेसेबां गिदिरनो बेनि गेजेरावनो 60 जौखोन्दो जेरावहाय जानानै सापर्ट मोनगासिनो दंखायो दा 70निफ्राय 80 जौखोन्दो फ्रम द टटेल कास्टिं मुसलमान भटआ इउपिपिएल दोलोआव गोग्लैगोन फारसेथिं नोंथाङा मिथिखागौ इउपिपिएल दोलोजों मेक्सिमाम बर'आ 65 to 70% बर'आ इउपिपिएलजों दंखायो गतिके बेवहाय गिनांगौ गैया राभा गार' सुत्रधर राजबंसि बाङालिफोरखौ बिथांमोना सिगि सग' थगायनानै आदिबासिफोरखौ भट होबोदोंमोन आदिबासिया दिनै 90% इउपिपिएल दोलोजों दङ गार'फ्रा दिनै 70% इउपिपिएल दोलोजों दङ राभाफ्रा 80निख्रुइबो बांसिन पार्सेन्ट जों दङ सुत्रधरफ्रा सासेबो गैला होनबाबो माबा गैया खिन्थु साफा सानै बेखौ जोङो सामथिं इज नाथिं होननाय बायदि बे जेबो गेदेर खोन्था नङा इउपिपिएलजों राजबंसिफ्रा दिनै बिपिएफजों होनाय नङा बाङालिफ्रा कमप्लिटलि बिपिएफनो होनाय नङा दानिया बेफोरखौ नायोब्ला जोंनि सेन्सास बायदियै जोंनि दिनैसिम जों दा हिसाब खालामदों बावखुंग्रि बियाबाव जोङो 32 रोजा भट मोननानै जोङो देरहानाया रोखा जानानै फैबाय जिहते नैबे निसिमा बियाबखौबो जों नोजोर होयोब्ला बेवहायबो माइन'रिटिनि जे अनजिमा बे अनजिमाया बेवहाय गोबांखौनो जों बुंनांगोन दा बे बिथिङाव बेनि थासारिया माबायदि दे निसिमानि जे देरहानायनि जे नोंथांनि अंक एबा नोंथांनि सानखान्थि बे माबायदि थांनाय खेबथाम देरहानायाव निसिमायावहाय जोंना जेम्स बसुमतारी बिथाङा खेबथामावबो मुसलमानफोरखौ लानानै देरहादोंमोन खेबथामावबो बिथाङा मुसलमानफोरनो हा होगोन होननानैनो देरहाबोदोंमोन आरो थगायनानै बिथाङा जे बिट्रेड खालामदोंमोन बिट्रेयार होननानै दिनै मुसलमानफ्रा बिथांखौ एक्सेप्ट खालामबाय गतिके बिट्रेयार सासे सुबुंनो दिनै मुसलमानफ्रा भट होनायनि बाथ्रा फैनो हाला बर'खौ बिथाङा बै समाव खृष्टान हिन्दु रानदोंमोन
खृष्टान हिन्दु राननायनि थाखाय बिथाङा माखासे धोरोमनि अनजिमाया बारा जानायनि थाखाय बिथाङा देरहानो हादोंमोन। खिन्थु बे बाराव जाय मानसिया खृष्टान हिन्दु बोखावनानै बर' हारिखौ बोखावफ्लेनो नागिरदोंमोन बै मानसियानो दिनै खौसेथिनि बाथ्रा बुंनानै धोरोम अनुष्ठानफ्राव थांनाया जोंनि थाखाय मोनसे गोरेलनि मोदै होननानै जोङो बुंनो नागिरगोन, गाबफ्लानाय मोदै। दा बेबायदि अबस्थायाव फैदों। नोङो बांगालफोरनो बा मुसलमान फंबायफोरनो जायखौ जोङो इस्लामिक होननानै बुङो, बिथांमोननि जा साननाय हनाय दिनै रोखा जाबाय जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव थांनाय 5 बोसोराव ईदगाह कबरस्तान मस्जिदनि मुङाव हा होदों। बिथांमोननि मुङाव मस्जिदावहाय जोङो गिर्जायावहाय जोङो दिनै आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख करि सरकारि अनसुंथाइ होनो हादों। बिथांमोननि जा लुबैनायमोन जे थांनाय 17 बोसोराव BPFनाव बिदोंमोन हज भबन नांगौ होननानै, मस्जिद ईदगाह कबरस्तानखौ डेभेलप खालामनांगौ होननानै, बिथांमोना 17 बोसोराव एसेबो हेल्प होयैनि जाहोनाव खुद्रिनाय फैदोंमोन। नाथाय अल्टारनेटिभ वे गैयिनि थाखाय सिरि थादोंमोन। बे बारावहाय जोङो हज भबन होबाय, ईदगाह कबरस्तान डेभेलपमेन्ट जों खालामबाय, आरो जों बिथांमोननि जा धर्मीय अनुष्ठानफोरनि हा हु बेखौ जोङो रेजिस्टार खालामना होबाय। बेक्तिगत भाबैबो आयेन बायदि सोनारनानै बिथांमोना जेराव हा मोननांगौ बेखिनिखौ जोङो होनो हाबाय। गतिके जाय हानि थाखाय बिथांमोनजों बर' मुसलमान कनफ्लिक्ट जादोंमोन, बेफोर खारनखौ दिनै मिथिखानायखाय मुसलमान फंबायफोराबो जेम्स बसुमतारिनि जे भट होआ, बे 10,000 मुसलमाना बे रोखा जानानै फैबाय। नोंथाङा हाग्रा बिफाननि नोंथाङा मावफुं सोद्रोमामोन। दा बे समाव बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों, फोसावदिंफोराव बाहागो लानानै बिथाङा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों जे सरकाराव जुदि फैयोब्ला बे समाव गिबि खामानियानो जागोन हा पाट्टा होनाय एबा लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होनाय बाथ्राखौ बिथाङा बुंदों। हाग्रामा महिलारि गावनि खुगाजोंनो बुंदों बिसायख'थि फोसावदिंफोराव। मा बुंनो? आं नोंथांनि मिडियाजों मोनसे बाथ्राखौसो रोखा खालामनो नागिरदों। 17 बोसोराव मा हाग्रामाया गराय गांसो हानानै थादोंमोन नामा? जौ लोङै लोङै भण्डामि दादागिरि गुन्दामिजों बिथाङा सरखार सालायदोंमोन, समाजखौ गाख्रेबबोदोंमोन। हा होनांगौ दायथ'आ बिथांनाव दङमोन। जाय बर' हारिया रोजा रोजा बोसोर रायजो जाबोनाय थागिबि बर' हारि, जों बर' हारिखौनो हानि मोन्थायनिफ्राय बिथाङा जानगार होदोंमोन, आरो गुबुन हारिनो हा होनायनि बाथ्रायानो फैनो हाया। 17 बोसोराव बियो बिगासे मानसिनो हा होनो हायाखै, आरो बे फैगौ 5 बोसोराव हा होनो बुंनाय बाथ्राखौ रावबो दिनै फोथाया। गतिके बिथांनि बुंनाय आरो मावनायनि गेजेराव रोजा रोजा फारागथि दङ। नोंथाङा नाय, बिथाङा गावनि बिहावनि मुङाव रिजार्भ फरेस्टखौ 2000 बिगा डिस्ट्रय खालामनानै फोजोबस्रांनानै बिहावनि मुङाव साहा बागान बानायनानै होदों। देरहासारा रिजार्भ फरेस्ट आरो प्रप'ज रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै 13टा साहा बागान बानायदों। बियो गैया होमब्लाबो 8,000 बिगासो जागोन, आरो गोबां दंबावो। नोंथांमोना गाव गावनि जाथि बंस'नो रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै गुबुन मानसिफ्रा जे दखरसे रुटिनि समान हा गैया, आरो बिथांमोननो हा होगोन होननानै बुंनाय बाथ्रा, 17 बोसोराव मावनाय बिथांमोननि जा मावदिन्थि आरो फैगोन बोसोराव मावगोन होननानै बुंनाय, बेखौ रावबो फोथाया। गतिके हाग्रामाया गावनो देरहाखाला। जोंनि मानाव गेदेर खाम्फा बरगयारि बिथांनि आखायाव 14 नं सिरांदुवार आरो जोंनि देबोरगाव समस्तियावबो बिथाङा जेननाया रोखा जानानै फैबाय। आं बेखायनो नोंथांखौ बुंदों, 26 तारिखआव रिजाल्ट होनायनि हरनि 8टानिफ्राय 12टानि गेजेराव हाग्रामा महिलारिया निमाहा बिहरनानै बर' हारिनि थाखाय गोरोन्थि मावनायफोरखौ निमाहा बिनानै मानाव गेदेर जोंनि हाइकमान्ड प्रमद बर' बिथांनि खाथियाव फन हरखानांगोन बियो। हाग्रामा महिलारिया नोंथांखौ नायगिरदों जे बहा थांखो फेरेंगाया, बहा थांखो बिथां खाम्फा बरगयारिया, बिथांमोनखौ फेजेननासो आङो गारगोन होननानै बाथ्रा बिथाङा बुंदों। आरो बे बुंनायनि आराव मा दं? सैमाया जेरै खिनानै खिबु सुनो रोङा, हाग्रामानि रावाबो बेफोरबायदिनो। गाव जे ब्रुं ब्रुं मोनामनानै थाम्फैया जे बिनि उन उन बिरफुंगासिनो दङ, बेखौ बियो गाव सिनायना लानो रोङाखै। जोंनि बिथां खाम्फा बरगयारि आरो फेरेंगाखौ नागिरनानै बिथाङा मा पात्ता मोननो। खाम्फा बरगयारि बिथांनि खर'आव दिनै गदाजों बुनो थांगासिनो दङ, बेखौ बिथाङा सांग्रां जानानै थाग्रोथों। गिदों नामा बिथाङा?
गिनायल' नङा, बिथाङा समखि हाबदों। समखिनानै दिनै गावसोरनि सेंग्राफोरखौ हराव जौ लोंहोनानै डु अर डाइ होनगासिनो दङ। व्हाट इज द मिनिं अफ डु अर डाइ? डु अर डाइ माने मा? बिसोर जेनखाबाय। जेननायखायनो नोंसोरो बे बाराव जों सरखार दानो हायाबा जेनोब्ला नोंसोरो बरबाद जाबाय माबाय, गतिके सोलोजों बोलोजों गोहोजोंबाबो जों देरहानांगोन होननानै गथ'फोरखौ इन्सटिगेट खालामनानै जौ लोंहोयै दा दादागिरि खालामगासिनो दङ। बेनो जोंनि प्रमान। गतिके बिथाङा गिनायल' नङा, समखि हाबनानै दङ। हाग्रामाया बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि जेनोब्ला बिथांनि अबस्थाया मा जागोन? मा एनालाइस खालामगोन नोंथाङा? इसोरा बिथांनि सोलेरखौ गाहामै लाखिथों। जोङो मानसिखौ साव होग्रा नङा। बिथांनि साननाय हनाया माबायदि जों दिनैसिम मिन्थिफेराखै। खिन्थु गाहाम सोलेर गाहाम जिउ खांनो हाथों। धोरोम अनुस्थानफ्राव, तीर्थ स्थानफ्राव बिथाङा माला गाननानै गिदिंबायथों। थांनाय 17 बोसोराव बिथांनि दिनाव जेसेबां अन्याय जादोंमोन बेखौ बिथाङा निमाहा बिनानै लाहैथों। आं बेखौनो बिथांनाव खावलायो। खाम्फा बरगयारिखौ बिथाङा मोनसे समाव बुंदोंमोन जे सिनाय मोना होननानै बाथ्रा बुंदोंमोन। नाथायबा बे समाव बावैसो सान सिगाङाव जों नुनो मोन्दों जे खाम्फा बरगयारिया बहा दं? खाम्फा बरगयारिखौ फेजेनगोन, फेरेंगाखौ फेजेनगोन होननानै बाथ्रा बुंदों। गुबुन फारसेजों बिथाङा बुङो सिनायना मोना, आरो गुबुन फारसेजों बुङो बिथाङा बैखौ नायगिरो जे फेजेननो थाखाय। आंथ' सानो बिथाङा आंनि आइया सोरमोन होननानै बुंग्रा मानसिबो जागोन। जोनोमगिरि बिमाखौ बिथाङा बावगारगोन। बिथाङा जेरै बर' बिमानि आहार जानानै देरदों, जोंबो बर' बिमानि आहार जानानै देरदों। खिन्थु बिथांनि खुगायाव जे बर' हारिखौबो जाम्बा होनो, स्टुपिड होनो, गुबुन गुबुन मानसिखौबो स्टुपिड होनो, बिनिख्रुइ स्टुपिडसिन मानसि सोर थाबावनो हागौ? गतिके बिथाङा पृथिबिनि मानसिया बिथांखौ मिथिखागौ बिथाङा मा रोखोमनि मानसि। माखासे राजनितिकबिदा, आसामनि राजनितिकबिदा गावसिनि गोहोखौ हाग्रामाखौ सामलायनो हायो, हाग्रामा थायोब्ला जोंहा लाब जायो होननानै एफा एनै एप्रिसियेसन खालामग्रा दङ। खिन्थु बिथाङा जे सासे स्टुपिड, बे बाथ्राखौ दिनै बिथांनि स्टुपिडनि थाखायनो, बुरबकनि थाखायनो, जाम्बा आखुथायनि थाखायनो बर' हारिया दिनै जाम्बा होननानै सिनायथि मोननो गोनां जादों। खिन्थु दिनै मानसिफ्रा मिथिबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बर' हारिया जे बिराद गोजौ मोनसे सिरियाव दावखोगासिनो दङ, बेखौ दिनै गुबुन हारिया एक्सेप्ट खालामदों। नंखायनो जोंनि थांखियाबो बेनो, बे सासे जाम्बा मुरख राजखान्थिबिदखौ जोंनि बर' समाजाव जोङो मालाबाबो मासि होनो हाया, जायगा होनो हाया। देग्लाय बिथांखौ फेजेननानै जों बिथांखौ तीर्थ स्थानाव बेरायनो थाखाय आं प्रमद बर' बिथांखौ खावलायगोन, सरखार जानाय लोगो लोगोनो बिथांनो तीर्थ स्थानाव गिदिंनो थाखाय जों गारि गंसे बायनानै होनाय जाथों। नोङो एसे सावरायनो थाखाय लागोन जे बेवहाय नोंथांमोननि जे मेनिफेस्ट' एबा जाखिनि नोंथांमोननि रादाय बिलाइ, बे रादाय बिलाइयाव जोङो मोनबा गेरेन्टिखौ होनायखौ नुनो मोनदों। आइ, हारि, हा आरो गोजोन। बे गासै मोनबा मोनसे नोंथांमोना गेरेन्टि होदों आरो बेनि गेजेरजों खामानि मावनो थाखाय सिगांदों। बेनि सायाव मा फोरमायगोन? जाति, माति, मात्रि, प्रगति आरो हान्थि, बे मोनबा मोन्थोरजों देग्लायनि जोंनि जा मेनिफेस्ट', बे मेनिफेस्ट'आ जागायजेनदों। जाति होननाय लोगो लोगोनो राजखान्थियाव जों बे मोनबानि थाखायसो जों राजखान्थि खालामो। फार्स्टआव गावनि जातिखौ बासायनांगौ। गावनि जातिखौ बासायनोबा राजखान्थिखौ गावनि आखाइनि मुथियाव लानांगौ, खबजायाव लानांगौ। बेनि थाखायनो मोनसे जातिया राजखान्थियाव हाबो। मात्रि होननाय लोगो लोगोनो, बिमा होननाय लोगो लोगोनो, बिमाया सोरखौ बुङो? बिनि रैसुमै रावखौनो बिमा होनो। जेरै बर'नि रैसुमै रावा बर' बिमा, बर'नि मा होनो हारिमुवा बर' बिमा, बर'नि आसार खान्थियानो बर' बिमा। नंखायनो जाति मात्रि होननानै बुंदों। माति माने मा? जोङो रोजा रोजा बे बोसोरावनो रायजो जादों। जोङो हानि मानसि, बे हाया जोंनि। मोनसे समाव बर'फा इउ एन ब्रह्म बिथांनि दैदेननायाव जेब्ला आबसुआ सोमावसारदोंमोन, डिभाइड एन्ड 50-50, बे समाव मोनसे मेथाइ खोब फेमास जादोंमोन। बे हाया जोंनि, जोंलाय बे हानि, जों गिया जों रावखौबो गिया। बेबायदि मोनसे मेथाइ दङमोन। खोब मोजां मेथाइमोन। बे गोजाम मेथाइखौ आं दिनै नागिरना मोनाखै, नागिरनो नाजागासिनो दङ। गतिके बे हानि बिगोमा जोङो, बे हाया जोंनि, जों बे हानि। गतिके बेखौ लानानै जोङो जोंनि मा राजखान्थि सोलियो।
मानोना जोंनि बर'नि जा आन्दलन बे आन्दलनाबो हानि थाखायनो हानि मोन्थायनि थाखायनो जोङो थागिबि बर' हारि जानानै हानि मोन्थायनिफ्राय जोङो जानगारनो गोनां जादों। सोरबाया जोंखौ बिमा गदायनि नोजोरजों नायनायनि थाखायनो जोङो हानि मोन्थायनिफ्राय जानगारनायनि थाखायनो भारतीय नागरिक जासेयावबो जोङो दिनै जौगानो हायाखै। बिनि थाखायनो जोङो दिनै राजखान्थि खालामो आरो बे जोंनि मेनिफेस्ट'। बिनि उनाव जादों खौसेथि। खौसेथिया दिनै बर'नि गेजेराव गोनांथि जानानै फैदों। बर' हारिखौ धोरोमनि मुङाव खोरोमनि मुङाव हालामनि मुङाव हाग्रामाया 17 बोसोर बोखावबोदों आरो बेखौ जोंनि बड'फानि सानस्रि बायदियै नोंथाङा जेखि धोरोमनियानो जायाथों मानो मोनसे फोथारावनो मोनसे समाव बड'फाया जेरै ब्रह्म बाथौ सतसंगि कृष्णगुरु ख्रिस्टियान गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोरखौ मोनसे फोथारावनो ज' खालामनानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबदोंमोन, हे इसोर जेन जों बर' हारिखौ खौसेथि लाबोयो, खैफोदनिफ्राय बासायो, मोजां लामा दिन्थियो, बिदि होननानै जोङो खौसेथिनि थाखाय आर'ज गाबदोंमोन। मोनसेया जादों सान्थि। सान्थि गैयाब्ला नोंथाङा हादोरखौ मालाबाबो हालामखौ मालाबाबो जौगाहोनो हाया। नंखायनो बे मोनबा मोन्थोरखौ लानानैनो जोंनि मेनिफेस्ट'आ जागायदों। मोनसे बाथ्राखौ मिन्थिनो थाखाय नाजागोन जिहेते बावखुंग्रि आरो निसिमा बे निसिमानि जा बिजाथि दङ जों धनेस्वर गयारि ओजोंहाय जेम्स बसुमतारी बिथांमोना दङ। दा नोंथांखौ बुंदों जे सालानि मास आरो गुबुन फारसेजों बिथांमोना बुंदों जे असान्थि खालामफैदों, फैसा रानफैदों होननानै बाथ्रा बुंदों। मा बुङो? धनेस्वरा मा खालामदों मा खालामा बेखौ आं बुंनाङा, रायजो राजायानो मिथिखागौ। बेनिफ्राय मा होनो जोंना जेम्स गयारि जेम्स बसुमतारी बिथाङा दिनै फाग्ला बायदि जाय मानसिया बाथौ धोरोम ब्रह्म धोरोमनि गोथार मन्दिराव थानसालियाव थांफेरामोन बियो दिनै आशिर्बाद लाहैनो गोनां जादों। माने जाय बुस्थुखौ मावनाया BPFनि थाखाय सिमांमोन, जोंनि मा होनो जेम्स बसुमतारीनि थाखाय सिमांमोन, बिथाङा सोरबा मोनसे पार्टिकुलार पार्टनिफ्रायल' आशिर्बाद लानानै गुबुन मोनसे पार्टखौ जोगारनायमोन, बेखौ दिनै रायजो राजाफ्रा रोखा जाखादों। सालानि मास होनोब्लाथ' हाग्रामाया सोर बेखौ बिथांमोना स्टाडि खालामदो। माखौ सालानि मास होनो? BTCआनो कमप्लिटलि जोंनि, बावहाय जोंहा मोन्थाय दङ। आं BTCनि मानसि, बिथांमोना जेरै BTCनि मानसि, जोंबो BTCनि मानसि। गतिके नंखाय रावखौ समाजनि गेजेराव लांनानै बोखावफ्लेनायनि थांखिजों, गावखौ गुन गोनां देखायनो नागिरनाय थांखिजों जाय मानसिफ्रा जौ जुवा ड्राग्स बायदिसिना एन्टि ससियेल एलिमेन्टफोरखौ इनभल्भ खालामनो थाखाय मेला खालामोमोन। धनेस्वर बिथाङा गावनो थाखा होनानै मेला खालामोमोन आरो बे मेलानिनो कालेक्टरा गावनो धनेस्वरनोमोन। गावनो खालामोन बे? गावनो खालामामोन, गावनि मानसियानो 11 राइटआ गावनो खालामो। मेलाखौ गावनो होयोमोन, मेलानि टेन्डारखौबो गावनो लायोमोन, मेलानि टेन्डारनि कालेक्सनखौबो गावनो खालामहोयोमोन। माने गावनियावनो फैजोबो गासिबो गावनियावनो। थारमाने बेनो समाजखौ गुबुंले खालामनाय आरो बेफोरबायदि एन्टि ससियेल एलिमेन्टजों इनभल्भ थानाय धनेस्वर बायदि जुवारि मानसिखौ, मदाहि मानसिखौ सोर फाग्लाया सापर्ट होनांगौ? बिथाङा मोनसे जायगा दङ तिनथिला होननाय, तिनथिलाया जुवारि ग्रुप मोनसे दङ। सानफ्रोमबो अखा दोमैलुलु जाबा बिथाङा जुवा गेलेहैयो होननाय आंनाव माखासे फोरमान दङ। गतिके समाजा दिनैनि दिनाव धनेस्वरमोन बायदि मुर्ख नंलिया, हाग्रामामोन बायदि मुर्ख नंलिया। दुर्गा फुजा कालि फुजा फैबा कोटि कोटि थाखानि श'मनि देखायनानै थिन पार्टि गेलेनायनि सम। बिथाङा दासिमबो गेलेयो नामा? दासिमबो गेलेयो। बिथाङाथ' तिनथिलायाव थिन पार्टि गेलेग्रा बिथाङा न'आनो दंखायो। गोनां जायोबा मालाबा नोंथांनो आं खोन्थानो हायो। बेवहाय नोंथांमोना बेसेबां कनफिडेन्स दं जे फैगौ समाव बिसाय खुथिनि जे रिजाल्ट एबा 26 खालाराव जिहेथु रिजाल्ट फोसावगोन, बेसेबां कनफिडेन्स? जोंनि बुंनाय राव नङा, बियो 21st सेन्चुरिनि मडार्न मोनसे माने टेक्न'लजिजों सार्भे खालामनानै मोननाय एग्जिट पलनि बाथ्रा बियो। जोंनि बायदिबाबोथ' जों बुंखागोन, आंथ' होनो जों 32 मोननो थांगासिनो दङ। दा एग्जिट पल बायदिबा 24 to 27 जोङो मोननानै दङ। अर्थात उइदाउट सापर्ट फ्रम आनादार पलिटिकेल पार्टिस जोङो फैगौ 22नि उनावनो जोङो सरकार दानो थांगासिनो दङ। आरो बे एग्जिट पल बायदियै BPFआ 7थानिफ्राय 9था देरहागोन होनदों। आंथ' सानो बिथांमोना मोनबानि गाहायाव फैगोन। मानोना बे 7थायाव हाग्रामानि मोननैखौबो सोरबाया लादों जानो हागौ। मोनबानि गाहायाव फैगोन। BJPआ 4निफ्राय 6था देरहागोन होनदों। दा बिथांमोना जेखियानो देरहाया जों मिथिगौ, दिनै एग्जिट पल बायदियै
जोंनि पार्टिया सरकार दागोन आरो जोंनि इउपिपिएल दोलोनि एग्जिट पल बायदियै जोङो आउट अफ 40 जोङो 32 देरहानो हागोन। माब्लाबा सम एग्जिट पला गोरोबनो नागिरा बे समाव नोंथाङा बेसेबां बेखौ लानानै जोङो टेक्न'लजिखौ मालाबाबो नंखाय होननानै बुंनो हाया। मानोना 50%आ फलिथारो। फारसेथिं जोंनि दा हमनानै ला गासैबो जाथि जन'गोष्ठिया मानगोदै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउजि ब्रह्म बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोखौनो दिनै नाजावना लाबाय। प्रमद बर' बिथांखौ सोरबा हाग्रामानि मानसिया मिडियायाव गाज्रि बुंनो हागौ, सोरबा दावराव देख्रेबा बिथांखौ सोंखारिनो हागौ, खिन्थु गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठिया हान्थिर दुत समन्वयर दुत होननानै एक्सेप्ट खालामबाय। बिथांमोना डिक्लेयारानो होबाय रायजो राजाफ्रा जेতিয়ালৈকে प्रमद बर' ডাঙৰীয়া থাকিব তেতিয়ালৈকে আমি শান্তিৰে বসবাস কৰিবলৈ সক্ষম হ'ম, সমন্বয় কৰিবলৈ সক্ষম হ'ম, কিয়নো আমাৰ प्रमद बर' ডাঙৰীয়া শান্তিৰ দুত সমন্বয়ৰ দুत होननानै बयबो बुंगासिनो दं। बेवहाय सोरबा दावराव देख्रेब बायदि एम्बु थेरेया पेक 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 होनबाय थाबाबो जेबो लाब गैया। हाग्रामा बायदि मानसिया हाजारखि बाराव गदा सिबाथों मानो फैगौ 26 तारिखआव जोंनि खाम्फा बरगयारिनि गदाजों खर' बुख्रुबजानो थांगासिनो दंखायो। मिन्थिनो थाखाय नाजागोन जिहेतु प्रमद बर'आ मोनसे जिहेतु नोंथांमोननि जे राजखान्थि दोलो बे राजखान्थि दोलोआव एबसुनिफ्रायबो गोबां बारग' दैदेनगिरिफोरा बेवहाय दङ, एनडिपिनिफ्रायबो दङ, बिएलटिनिफ्रायबो दङ आरो गुबुन गुबुन जाखिनि बेवहाय आफादफोर दङ एबा सिगाङाव मावबोनाय जे एनडिपि, बिएलटि, एबसुनि बिबानगिरि दा बिसोरखौ फारागथि खालामालासिनो नोंथाङाबो सासे एनडिपिनि जाय एनडिपिखौ मान होनानै बिथाङा नोंथांनो मोननै जायगायाव बे समाव बिजाथि महरै नोंथांखौ फसंदों प्रमद बर' बिथाङा। दा बे समाव बे बारग' एनडिपि बिथांमोननिफ्राय जाय नोंथांजों दङ बिथांमोननिफ्राय अनसायनाया माबायदि मोनदों? बेखौनो होनो गोरबो। गाहाम गोरबोनि गाहाम सुबुङा जेब्लायबो समाजनि गाहामखौल' लुबैयो। बिथां प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआ सोरबाया बुंनो नागिरो जे एनडिपिनि थाखाय एनडिपिआ राजखान्थि दानानै मा खालामनांगौलायनो एनडिपिनि जेंनाफोरखौ फोजोबनांगौ। खिन्थु बे एनडिपिखौनो दिनै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल पार्टिया दिनै टिकेट होदों आरो बिसेसके आंनि सायाव आस्था दंखाय बिथाङा आंनो मोननै बियाबाव बिसायख'थि गेलेनो दायित्वखौ होदों। गुबुन फारसे सोरबाया बुंनो नागिरो प्रमद बर' बिथाङा आबसु बेकग्राउन्डनिफ्राय बिएलटि बेकग्राउन्डनिखौ सैया होननानै। खिन्थु खाम्फा बरगयारिथ' सासे बिएलटिनिनो मैखोम दैदेनगिरिमोन। जोंना चन्दन ब्रह्म बिथाङाथ' बिएलटि दैदेनगिरिनि मैखोम दैदेनगिरिमोन, बिएलटि हान्जानिनो। खाम्फा बरगयारिनि दिनै मानो मोननै बियाबाव बिजाथि होदों? चन्दन ब्रह्म बिथां आदाखौ मानो दिनै बोखांफिनदों? जायखौ हाग्रामाया डास्टबिनाव गारनानै दोननो नागिरदोंमोन। मानोना हाग्रामाया गावनिख्रुइ गोरोंसिन, सियानसिन आरो गोहोगोरासिन मानसिखौ मालाबाबो सहायनो हाया। बिथांमोनखौ बिथाङा बेफोरबायदि मानसिखौ बिथाङा जोगारनाय मोनसे केरेक्टार दङ। जायनि जाहोनाव दिनै बिथाङा गावनो समाजजों नागारजाजोब्बाय, गावनि मानसिफोरजों नागारजाजोब्बाय आरो दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा मानोना नोंथाङा जेरै बर' बिमानि आहार जानानै जोनोम देरनाय, जोंबो बर' बिमानि आहार जानानै देरनाय, बेखौ मान होनानै दिनै इउजि ब्रह्म बिथां, प्रमद बर' बिथांमोना खौसेयै गासैखौबो अनसायनानै जोंनि बर' हारि गेरेमसा हारि दानायनि थाखाय सिमां सुजुनानै खामानिखौ मावदों। जायखौ नोंथाङा जारिमिनाव मोननाया गोरलै नङा। नोंथाङाबो सासे बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथानि सासे दैदेनगिरि, नोंथाङाबो सागानगिरि। आं नोंथांनिफ्राय मिन्थिनो थाखाय नाजागोन जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङा सानजा फारसे दिनै जाखिनि सिमा बांनाय आरो लोगोसेनो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बिथाङा गनायनो हायाखै एबा बिथाङा बे समाव बेनि बेरेखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। दा बे समाव सानजा फारसे जिहेतु 60टा गामि बे सोसनजाबाय आरो 60टा गामिया बे समाव बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोना भट होनो मोनसिगोन एबा फैगौ 22 खालाराव बिथांमोना भटखौ होनो मोनसिगोन। दा बे बिथिङाव बिथाङा गुबुन फारसेजों बेखौ नाङा बा बिटिआर गोजोन गोरोबथाखौ गनाया आरो गुबुन फारसेजों बिथाङा बे जायगायाव थांनानै भट बिहैयो, बेनि लजिकआ मा? आं सानजानि जोंनि बर' फिसाफोरनिसो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। जाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारजों गोरोबलायनानै जोंनि जा गहपुरनि आसामनि मा होनो लखिमपुरनि सिमनासिम जोंनि बर'लेण्डआ एक्सटेनसन जाबाय।
बे एक्सटेनसन जानाय हाफोर होनायखौबो हाग्रामाया आरो बिपिएफआ दिनै 2 नाम्बार होनगासिनो दङ। आरो बिथाङा ओरैबादि लाजि गैयै मोनसे असुर आखुथायनि दस्यु आखुथायनि मानसि, बिथाङा सिगांथिं थानानै मानसिखौ खुदुमफ्लागोन, उनथिं थानानै बिथाङा देगार सुग्रा मोनसे केरेक्टार दङ। बेखौ दिनै रायजो राजाफोरा रोखा मोनदों। नंगौ, जोंनि सानजाहाबो साफा सानै सेल्फ इन्टारेस्टआव गोजोमग्रा मानसि दङ, जाय बिथांमोननि थाखाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा आंगो जानानै फैदों। खिन्थु खोब मिनिमाम माने 1% मानसिफ्रा बिपिएफखौ दिनै सापर्ट खालामगोन सानजानिफ्रा आंहा फोथायनाय दं। मानोना आंनो सानजाहा जोनोम जानाय मानसि नालाय। 99% बर'फ्रा इउपिपिएल दोलोनो माहारियारि बादजों सोमोन्दो थानाय बर'फोर हिसाबै इउपिपिएल दोलोनो भट होगोन। हाग्रामा बायदि भण्डामि सासे अहंकार जाम्बा मुर्ख लिडारनो जे भट होनानै बर' हारिखौ गाज्रि लामाजों लाङा, बेखौ सानजानि मानसिफ्रा बिराद मोजाङै मिथिखागौ। बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथानि जे दफा बायदि जिहेतु 60टा गामिया बे समाव हाबबाय। ओमफ्राय बे 60टा गामि हाबबाय जिहेतु हाग्रामा महिलारिया जिहेतु बुंदों बिथाङा जे बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथाखौ बिथाङा गनायनो हायाखै एबा गनायाखै। दा बेवहाय 60टा जिहेतु 60टा जिखिनि समस्ति जानांगौ, बे समस्ति जानायनि थाखाय बा जायोब्ला बा जानो थांगासिनो दं, बेवहाय जुदि हाग्रामाया पावाराव जुदि फैयोब्ला, इउपिपिएलआ जुदि फैयाब्ला, बेवहाय हेंथा एबा बेरेखा एबा बे जाखिनि समस्ति, बे समस्ति जे दानो गोनां दं, बे जाफुंनायाव एसे जेंनायाव गोग्लैगोन नामा? हाग्रामाया जे माबायाव पावाराव फैया, बेखौ दिनैनि नैबे 20 तारिखसिमावलागै जोंनि जा बिसायख'थिनि बिसार लाग्रा बिसारगिरिफोर बा सान्थौगिरिफोर बिथांमोननि बुंनायावनो रोखाखा। आरो दिनै एक्टिभिटिसफोरनि गेजेरजोंबो जोङो मोननो हाखाबाय। खिन्थु मोनसे खोथाया बेनो आरो, लामाजों थांबाय थानाय मैदेरखौ लामा खाथियाव थानाय सैमाया सोंख्रावबाय थाखायो। आरो बे सैमानि सोंग्रावनायखौ गिनानै मैदेरा मालाबाबो लामानिफ्राय एराया। आरो बर' हारियाबो दिनै बे थासारियाव फैगासिनो दङ। बर' हारिया जा खौसेथिनि बान्दोजों हारि सिबिनायनि थाखाय दिनै खौसे जाबाय। हाग्रामाखौ फेजेनखांनायनि उनाव कमप्लिटलि 1%बो डिसइउनिटि मेन्टेलिटि लानानै खामानि मावै साफ्रोमबो बर'फोरखौ लानानै जों दिनै खामानि मावनो थांगासिनो दङ। जास्ट नोंथाङा वेट एन्ड सी द 26th of this month only। बे समाव नोंथाङा निसिमा आरो बावखुंग्रिनि रायजो राजाफोरखौ मा खावलायनो लुबैगोन? बावखुंग्रि आरो निसिमा हालामनि बा जोंनि बियाबनि साफ्रोमबो बर' फिसा, साफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि आंगो बिथांमोननिसिम आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय, जेराव बिथांमोना आंखौ दाव खालामबाय, दाव खालामनानै बिथांमोना जेरै आंखौ आदोर खालामबाय, बिथांमोननि बे दाव खालामनाया आंनि गोरबोआव जेब्लायबो थावनि मोनबाय। आरो बे मोननै बियाबनि साफ्रोमबो बर' फिसानि मोनफ्रोमबो हारि माहारिनि हानि जेंनाखौ फोजोबनायजों लोगोसे सान्थियै खौसेथियै गोरोबलायनायनि गेजेरजों प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो सरकार दानो थांबाय। गतिके बे मोननै हालामनि रायजो राजाफोरखौ सान्थिनि थाखाय फैगौ 22 तारिखआव भट होगोननि थाखाय आं जेब्लायबो धारुवा जानानै थाबाय। बे धारखौ आङो कोटि थाखाजों रुजुनो हायि धारखौ फैगौ 5 बोसोरनि गेजेराव आङो बिथांमोननो अननाय होफिननानै, बिथांमोननि जौगाथाय होफिननानै, बिथांमोननि हानि जेंनाखौ 100% फोजोबनानै सुफुंनानै आंनि अननायखौ होनो नाजागोन। आं बेखौनो रायजो राजानिसिम खावलायनाय थाबाय। नंगौ, बिथाङानो जादोंमोन जे निसिमा आरो बावखुंग्रि बियाबनि दैदेनगिरि एबा बिजाथि बिथां रनजित बसुमतारी। बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो मोनबाय। थारैनो मख'नांगोन जे बे समाव हाग्रामा महिलारि, बे हाग्रामा महिलारिनि जे बिथांनि जे बिसायख'थि फोसावदिं खालामनाय, बेनि सायावबो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ मिथिबाय। बे समाव मोननै बियाबावबो जे बारग' एनडिबिनिफ्राय एबा मोनसे समनि जे गोख्रों दैदेनगिरि महरै बिथाङा खामानि मावनाय बिथां रनजित बसुमतारी, बिथाङा जे बे जायगानिफ्राय एबा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय बिथाङा जे मोननै जायगायाव जे बिजाथि मोनबाय, थारैनो बेयो जोबोद मोनसे साननो गोनां बाथ्रा। आरो बे बिथिङाव रायजो राजाफोरा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जा आरो बिथांमोननि जे दैदेनगिरिफोरखौ माबायदिहाय फैबाय थानाय समाव 22 सेप्तेम्बराव माबायदि भट होगोन, बेखौ
फैबाय थानाय समावसो मिन्थिगोन नाथाय बे समाव गोख्रों भाबै सोलिगासिनो दं बिसायख'थि फोसावदिङा दिनै बेलासिनि 4 रिंगानिफ्राय जोबथा जागोन एबा बिसायख'थि फोसावदिङा जोबथा जागोन आरो बेनि थाखाय साखाफारा जानायखौ नुबाय थादों आरो बिसायख'थि फोसावदिंफोरा हाबाफारियाबो बे समाव सोलिदों आरो बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो बे समाव मोनथिना लाबाय। गोजोन्थों।